हाय नोंथांमोन आंनि बे सोरां लामा YouTube चेनेलजों आं दिनै आरो गोदान भिडिअ लाना फैबाय। भिडिअ होनो हायैया गोबां सम जाबायमोन नोंथांमोननिसिम। दा मा होननानै नोंथांमोननो फोरमायगोन मानि थाखाय भिडिअ लाना फैनो हायाखै होनब्ला बेखौनो आं दा बुंनो सानो। नोंथांमोना बेसां उननि भिडिअ माखासे नोंथांमोना भिउखौ बहुत माइनास नुबाय जानांगौ। भिउआ अनलि 200 150 ल' बा 300 बेफोरबायदिल' भिउ फैगासिनो आंनाव माने बहुत प्रब्लेम सोलिना दङ। दा नोंथांमोन बा फंबायमोना जाखिनि कमेन्ट खालामदों दा आं बे कमेन्टखौ नोंथांमोननो फरायना खिन्थागोन। दा कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थालांसै नङा होमबा। बिदिनो आरो प्रब्लेमखौथ' आरो मा बुंबावनो, मानसिना मोनसेबाबो प्रब्लेम थाखायो। दा आं मोनथामसो कमेन्ट लाना फैदों, बारा एसे मेन टपिक बिथांमोनहा आरो प्लिज होनलायथारदों, बेनिखायनो आं लाना फैबाय बे भिडिअखौ। आं दाखालि बावै कमेन्टआव बिसोरनोबो रिप्लाय होदोंमोन, सानदे खालि आं लाना फैगोन मोनसे भिडिअ होननानै बुंदोंमोन। दा नोंथांमोननो दिनै मिथिहोनोसै आरो जाखिनि गोदान नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामलांगोन आरो जोंफोरखौबो एसेब्लाबो जौगाहोगोन। दा आं बेखौनो बुंग्रोनो सानदों। गिबियावनो सनिका बरगयारिया आंनाव सोंदों, आदा नों बहानि? आरो लोगोसे बेखौनो आरो लोगोआव लाफानि, बिनि सोंनायाबो एखे जाना फैदों। पंकज बसुमतारी फंबायाबो सोंदों, आदा नों मा गामिनि जाखो मोनलाय? आदाया प्लिज खोन्थाहर नोंनि जायगाखौ आदा। आं दाखालि थांनाय भिडिअआवबो नोंसोरनो खोन्थाखांबायमोन, नाथाय नोंसोर नुसनाखै जानांगौ। बेनिखायनो दिनै आरो नोंसोरनो खिन्थानो सानदों। आंनि जायगाया जाबाय, डिस्ट्रिक्टआ जादों सनितपुर आरो एरिया जादों टिकेजुलि, एलेखा जाथारबाय बाटासपुरनि आरो एसे बिथोराव थायो आङो। दा आं बेखौनो नोंथांमोननो खोन्थाबाय, आंनि थानाय जायगाया बेनो। नोंथांमोना मिथिनो लुगैनाय हिसाबै आं दिनै खोन्थाबाय। दा मोनसे आरो कमेन्ट दंबायो, देरहासात बसुमतारीया सोंदों आंनाव, आदा नों दाना थाब बानायथारला माथो भिडिअखौ, मा जाखो आदा? बेनो मेन टपिकआ। आं दाना मानो थाब भिडिअ बानायथारला बेखौनो होनदोंमोन आङो। मोननैसो कमेन्ट आं नोंथांमोननो लाना फैदों होननाया। माखासे नोंथांमोननि सोंनो फिननायनि माखासे कमेन्ट लाना फैनाय जायो। माखासे गोबां भिडिअआवनो जायनि सोमोन्दै भिडिअ नागारदों बेयावबो बिथांमोना गोबां मोजां कमेन्ट होदों आरो मोजाङै फोरमायदों, मोजाङै बुंदों। खिन्थु बे मोनसे टपिकआ सानडेनि कमेन्ट लाबोनाय जायो। आंनाव मा सोंनाय बेखौसो लानानै आङो सानडेखौ कमेन्ट लाबोयो सम लाना। दाखालि सानसेनि भिडिअ लानानै गाबोननि थाखाय कमेन्ट हो होननानै बेफोरबायदि रिकुवेस्ट खालाम माखासे देबार मोननैखौ आं बेबायदि खालामबाय। आं एबारनिफ्राय सानदों आरो जायखिनि आं भिडिअ बानायलाङो बा दिनैनि भिडिअ बानायनायाव जाखिनि नोंथांमोना आंनाव सोंनो फिननाय माखासे कमेन्ट खालामो, बेखौ आं नेक्स्ट एबाराव कमेन्ट खालामगोन। नोंथांमोना जुदि कमेन्ट खालामोबा बे भिडिअ। दा बेनो आरोना, आं मानो भिडिअखौ बानायथारला होनबा बेनो आरो गोनांथिया। जोबोद साननो गोनां, जाय गोनाङाव थाखानाय बा थोजासे मानसिफोरनि अननाय मोनजानायखा, जायबादि मानसिया आंखौ कपिराइट होदों, बिनि खारनावनो आंनि मोनसे इउटुब चेनेला माने दोरोदनो हायै, लोरिनो हायै, जेनेखा जों मानसिफ्रा जेनेबा लोमजाबा बेमार जाबा जेनेखा दुरबल जायो, थिग बेफोरबायदि आंना चेनेला बेफोरबायदि दुरबल जाना दं, लोमजानाय बायदि। दा नोंथांमोननो बेखौनो आं खिन्थानो सानो, हाजारनाखि आं भिडिअ दाखालिनिफ्रायनो खालामबोगासिनो। नोंथांमोना 2 months 4 days 2 days बेफोरबायदि माखासे भिडिअ नुनो मोनगोन आरो 4 week माने सप्तासे जानाय बेफोरबायदि भिडिअ माखासे नुनो मोनगोन। आं बानायबोगासिनो होनब्लाबो, खिन्थु आं नाख्लाय जाथारनोसैमोन, होमबाबो आंखौ नाख्लायथारनो हायाखै। जाबायदि आंखौ कपिराइट होदों बिनि थाखाय आं मोनसे अनागार आरो गाज्रि हाबा मावाखैमोन। बे मानसिया आंखौ समाजनि गेजेराव, बे मानसिया दा मानसिफोरजों मिथिजादों, रायजोफोरजोंबो निमाहा होजादों माखासे गोरोन्थि गावनि मावनायनि थाखाय, आरो मानसिफ्रा मददबो होदों आरो बिनि चेनेलाव जोबोद ग्र'बो जागासिनो आरो फेमासबो जागासिनो। नाथाय नों बायदि सासे कालचारनि मानसिया, आं बादि सासे गोदान दुथां सासे इउटुबारखौ कपिराइट होनानै नोंहा मा मोनखो? नोंनि भिडिअ मोनसेनि थाखाय आंहा मास मोननै खहा जादों, नाथाय होमब्लाबो आं मा बुंनो, आंनाव मिस्टेक दं होननानै आं बेखौ आं मिथिखागौ। होमब्लाबो आं जेब्ला दा रायजोफोरनो नोंथांमोना बेखौनो खोन्थानो सानो, जेब्ला समाव आङो बे मानसिनि भिडिअखौ बोखांदोंमोन, बेयो गावनि खैफोदनि थाखाय रायजोफोरनाव निमाहासो बिदोंमोन आरो गोबां मानसियानो बिनि भिडिअखौ बोखांनानै आपल'ड खालामगासिनो आरो आपल'ड खालामनायावनो बयबो आपल'ड खालामफादों आरो आंबो बिनि सासे साबस्क्राइबार, सासे फेमिलिमोन। आं गावनि इउटुबावबो नागाराखैमोन, फेसबुकाव फार्स्ट भाइरेल खालामदोंमोन।
बिनिफ्राय गोबां मानसियानो फेसबुकनिफ्राय बोखांनानै गावबा गाव इउटुबाव बोखांनानै मदद होफानायजों दिनैनि मानसिफ्रा बेसेबां गाज्रि मोनदोंमोन बिनि सायाव बेसेबांनाखिनो बिनि माखासे स्ट'रि बिनायखौबो बेसेबांनाखि मानसियानो बोखांनानै इउटुबाव बयबो गावबा गाव होदों आरो बयबो नायना मोननानै बिनि सायाव गोबां मददबो खालामदों आरो बिनि इउटुब चेनेलाबो ग्र' जादों। दा बेनो गाज्रि मानसिफोरखौसो बांसिन मदद होयो, बदनाम जानाय मानसिफोरखौसो बांसिन मदद होयो आरो बांसिन इनाय मावग्राफोरसो मदद होयो। जोंफोर बादैनि मोजां बाथ्रा बुंनायफोरखौ रावबो मदद होआ आरो जोंनि मानसिनि गोसोआ बांसिन गाज्रिखौल' बोयो आरो गाज्रिखौसो सानो आरो गाज्रिखौल' बांसिन इन्टारेस्ट खालामो जोंनि माखासे मानसिफ्रा। नाथाय गावखौनो साननांगौ जे नों गाज्रि नायनानै नोंनि गोसोआव बेसेबां गाज्रि हाबखो बेखौसो नोंथाङा सिनायनो नाजानांगौ। सासे मानसिया गाज्रि आखु दिन्थिबाय, सासे मानसिया ओरैबायदि जोंनि हारिनि गेजेरावनो गैया, जोंनि कालसारावनो गैया, बेफोरबायदि आखु दिन्थिनायखौसो जेसेबांनाखि बिथांमोना बैफोरबायदि मानसिखौसो बांसिन मदद होदों आरो हेफाजाब होदों। कालसाराव गैयै, बर' हारिमुआव गैयै जाथो एक्टिं दिन्थिनायफोरखौसो जोंनि माखासे बर' सुबुंफ्रा बेफोरबायदिखौसो मदद होगासिनो दं। जाय दायनिगिरि मावग्रा बेफोरखौसो मदद होयो आरो जायफ्रा मोजां थाखोखौ बुंदों बेफोरबायदिखौसो मदद होआ। बेफोरबायदियाव समायसा आं नुनो मोनगासिनो आरो नुदोंबो आरो नुगासिनो दं। दा थिग बेफोरबायदि मानसियानो दा आंखौ थोजासे दङ बेनाव आरो मानसिफोरजों मोजां मोनजानाय दङ बेहा। दिनै सासे आं दुथांखौ दावगानो हायाथों होननानै मनेटाइज खुलिजानाय आंनि मोनसे इउटुब चेनेला एक्सेन्स पिन नाम्बार फैनो गोनां जानानै दं। बेबो जेब्ला कपिराइट होआखैमोन बिनि एसे सिगाङावनो आङो पिन नम्बर एडसेन्सनि पिन नाम्बार आं एप्लाइ खालामदोंमोन। बिनि एसे उनावनो बेयो आं पिन एप्लाइ खालामखांनायनि उनावनो बे आंखौ कपिराइट होबाय। दाबो पिन नाम्बारा मोनफैनो हायाखै आरो मनेटाइज जादोंबाबो एडआ आंना दा 2 मान्थआ एडआनो जायाखैबा इनकाम फैयाखै। दा जि मानसिया गावनि भिडिअ मोनसेनि थाखाय जों आपल'ड खालामदोंमोन बेखौ बेफोरबायदि खालामगोन आं सानाखैमोन आरो बे भिडिअ मोनसेनि थाखाय आं बेसेबां मास मोननै गाहाम आं खहायाव गोलैबाय। दिनै गावहा मोजाङैनो खामायगासिनो बा गाव मोजाङैनो सोलिगासिनो, आंनि फारसे आंखौ नाख्रेबना गालांबाय। दिनै गावनो आं माखासे बुंस'नानै नोंनि माखासे भिडिअखौ आं बुंस'नानै नागारनासो होदोंमोन आरो दाबो आं माखासे आंनि नलेजजों माखासे खालामो आरो सोरनिबाफोर निमाहा बिनाय हेल्प बिनाय बेफोरबायदि भिडिअखौ आं माखासे फेसबुकनिफ्राय हारिनि माखासे खैफोदाव गोलैनायखौ माखासे फेसबुकनिफ्राय बोखांना माखासेबो आङो जोंनि हारिनि गेजेराव बेबायदि दाजाथों होननानै आं माखासे मददबो खालामो आरो माखासेफोरा आंनो फन खालामनाबो माखासे हरो, वाट्सएपफ्राव हरो, आं बिसोरनि थाखायबो माखासे मदद खालामो। खिन्थु आंना जाफुंबोनाय आंनि बे 7,000 साबस्क्राइबारा बेसेबांखिनियाव दा नेथ'ना दं आरो दावखोनो हायाखै आरो माखासे भिउआबो माइनासाव थांबाय आरो लोरबां जानानै दं आंनि इउटुब चेनेला। बेफोरबायदि अबस्था थानायनि थाखायनो आङो इउटुबाव फैनोसै बा नोंथांमोनजों रायज्लायनोसै होननानै फैनोबाबो गोसोआव माने ग्र' जायैनि माखासे दावखोयैनि दुखु गोलैबाय आं। दा बेनिखायनो थाब भिडिअ होनो हायाखै नोंथांमोन। आरो माखासे बाथ्रा बेनो नोंथांमोना नायनो हागोन आं जि समाव भिडिअखौ आपल'ड खालामनानै भिउआबो बिराद ग्र' जाबोबाय थादोंमोन आंना। नोंथांमोना उननि भिडिअफोरखौ नायनो हागोन। आंनाव ओरैबायदि मोनसे भिडिअ फैदों 70,000 1 लाख जानानै एसे बाखि बेफोरबायदि ग्र' थांदोंमोन माखासे भिडिअ आंना। नाथाय बांसिन मानसिफ्रानो नायो, साबस्क्राइब खालामलाङा। ओंखायनो जोंफोर गोदान देरफुनायफोरनि बा गोदान इउटुबारफोरखौबो एसे मदद खालामनांगौ। जों गासिबो नोंजों आंजों मदद होलायबासो सोर आंनावबो मोनसे नलेज दं, बयनावबो मोनसे नलेज दं, बयनावबो मोनसे नलेज दं। दिनै आं दाल' नङा इउटुबार जानानै आं दाल' बेफोरबायदि हारिनि थाखाय माखासे भिडिअ बानायदों बे नङा। जेब्ला सेंग्रा समनिफ्रायनो आङो जोंनि गामिनि माखासेफोरजोंबो बैसागु मानि आं माखासे जोंना माने ग्रुप दंमोन। बेबायदि आङो माखासे कालसारनि माखासे थफ्लिजों मोसानाय, माखासे बैसागु फांसन बहुद मोसाबोनायबो आङो आरो लोगोसे थियेटारावबो हाबनायमोन आङो आरो दा नै माखासे बर'नि गेजेराव जाखिनि दा नुथाय नुगासिनो बेनि गेजेराव मोनसे सुबिदा लानानै दा आं इउटुबजों दा माखासे नुजादों। आं बेखौनो हास्थायो जे जोंनि माखासे बर'फ्रा गाज्रिखौ गोसो बोआलाबा मोजांखौ गोसो बोगोन आरो मोजाङाव आवगायगोन आरो मदद होलायगोन आरो जायफोरा गोरोन्थियाव थांदों जों रायजोफ्रासो हमथानानै बैफोरबादिखौ सोंखारिनानै जों मोजां खालामनो हायो। बेखिनिखौनो लानानै नोंथांमोननो फैनाय जाबाय। बाथ्राया बुंबा लावगौ, बेनिखायनो बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम बिदाय लाबाय। बाय बाय।